हेलौ लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आरोबाव फिन खनसेबाव आंनि बड'लेण्ड हेलिकप्टार इउटिउब चेनेलाव फिन बरायना लाफिनबावबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय बावहरबाय। दिनै आङो आरोबाव नोंथांमोननि सिगाङाव मोनसे स्पेशियेल टपिकनि सायाव भिडिअखौ बानायनो थाखाय आखायाव लानाय जाहैबाय। अन्नानै नोंथाङा भिडिअ गोदानबा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो शेयार खालाम आरो भिडिअखौ अन्नानै जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामबाय। दे बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो। दिनै आङो भिडिअखौ बानायनो आखायाव लादों मोनसे स्पेशियेल टपिक, जाय टपिकआ नोंथांमोन बयनिबो थाखाय इम्परटेन्ट जागोन आरो नोंथांमोन बयबो बे टपिकनि सायाव सिरियास लानाया मोजां आरो बयबो गोसो होनाया मोजां होननानै आङो फोथायो आरो सानो। आरो बे भिडिअखौ बानायनायनि सिगाङावनो आं बेखौबो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायहरनो सानखादों जे आंनि दिनैनि जिथु भिडिअ बानायनाय, बे बानायनायाव जुदि माबाफोर गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना आंखौ निमाहा होगोन होननानै आं आसा खालामबाय। दे बिदिब्ला भिडिअखौ जागायनोसै। टपिकआ जाहैबाय जे थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव मोनसे बिटिआर एकर्ड जालांदोंमोन, जाय एकर्डआ गभर्नमेन्ट अफ इन्डिया, गभर्नमेन्ट अफ आसाम आरो बर' हारिनि माखासे सोमावसारारि आफादफोरनि गेजेराव जालांदोंमोन। थिग बेबायदिनो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय जिथुनाखि बिटिआर एकर्ड बा बिटिआर एग्रिमेन्ट, बे एग्रिमेन्ट बायदियै जायफोरानाखि बर' हारिनि गांनाय उखैनाय, बर' हारिनि गादब जानाय, बर' हारिनि नासयजानाय, सोबख'जानाय, बेफोरनिफ्राय उदां खालामनो थाखाय बर' हारिनि जानानै सोमावसारदोंमोन, बैसोर गेदेमा बिथांमोनहा दिनैसिम माखासेफोरा उदां अख्राङाव दङ आरो माखासेफोरा दिनैसिमबो जोबथेसालियावनो थानानै दङ एबा जोबथेसालियावनो थानांगौ जानानै दङ। दा दिनैनि भिडिअखौ आङो बे टपिकनि सायावनो बानायनो थाखाय आखायाव लानाय जादों। मानो होनोब्ला बयबो मिथिगौ आरो बयबो बुंगासिनो दङ जे थांनाय 2020 मायथाइयाव जालांनाय बिटिआर एग्रिमेन्ट बा बिटिआर एकर्डआ मोनसे सान्थि सुक्ति होननानै बयबो बुंगासिनो दङ। दा जुदि सान्थि सुक्तिमोनब्ला दिनैसिम जायफोरानाखि बर' हारिनि थाखाय सोमावसारदोंमोन, बर' हारिनि थाखाय नांदोंमोन, बैसोर बिथांमोनहा गाव पार्सनेल बेक्तिनि थाखाय नाङाखैमोन। दा बैसोर बिथांमोनहा, गेदेमा बिथांमोनहा, जायफोरा दिनैसिमबो जोबथेसालियाव थानानै दङ, बिथांमोनाबो दिनैनि दिनाव उदां अख्राङाव फैनो मोननांगौमोन। गाव गावनि न'खराव थानानै, गाव गावनि न'खरनि सोद्रोमाफोरजों थानानै बिथांमोनाबो जिउ खुंनो सुबिदाखौ मोननांगौमोन। दा बेखौ आङो नोंथांमोन बयनिबो रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायहरनो सानो आरो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आङो दिनैहाय बिटिसि सरकारखौ सालायबाय थानाय दैदेनगिरि बिथांमोनखौ आङो बेखौनो खावलायहरो जे जाहाथे थाबैनो जोबथेसालियाव थाबोनांनाय बिर जोहोलाव गेदेमा बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय बरनना लाबोनायनि थाखाय बा बिथांमोननि केसखौ फोजोबनायनि थाखाय राहा लामा लायो, दा इनिसियेटिभ लायो। सावरायनायनि गेजेरजों थाबैनो, माने गोबाव जालांबाय, बिथांमोनहा मावफुंगोन होनगासिनो आरो माखासे केसफोरखौ बिथांमोनहा उइथ्र' जाबाय होननानै बुंदों। उइथ्र' जाबायब्ला बेयो जों बर' हारिनि साफ्रोमबोनि थाखाय जोबोद गोजोनथाव आरो गोग्गाथाव बाथ्रा होननानै आङो सानो। आरो बेजोंनो लोगोसे जुदि आद्रा थाबावनाय माखासे केसफोरखौबो जुदि उइथ्र' खालामनो हायोब्ला, माखासे थाबोबावनाय केसफोरखौबो जुदि फोजोबना होनो हायोब्ला, जोबथेसालियाव दासिमबो थानाय जायफ्रा बिर जोहोलाव हारिनि थाखाय नांबाय, बिथांमोनखौबो जुदि न'खराव दिहुनना लाबोनो हायोब्ला, गावनि फेमिलिजों दोनफैनो हायोब्ला, न'खराव जों साफ्रोमबो सादारन सुबुं बायदि बिथांमोनाबो जुदि संसार जानो सुबिदा मोनोब्ला, बेयो जों बर' हारिनि साफ्रोमबोनि थाखाय जोबोद देरगाथाव, गोग्गाथाव आरो गोजोनथाव बाथ्रा जागोन होननानै आं सानो। आरो आं बेखौबो फोथायो, दिनैनि दिनाव साफ्रोमबो बर' फिसाफोरानो, साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरानो बेखौनो लुबैनानै दङ। जिहेतु सान्थि सुक्ति जालांबाय, जोंनि सोमावसारनाया जिहेतु बेखिनियाव दोनथ'नाय जाहैबाय, जे बिथांमोनहा बै समाव हारिनि थाखाय जेला नांनो ओंखारदोंमोन, बिथांमोनहा सानाखैमोन जानो हागौ जे जोङो
हारिनि थाखाय नांनानै माबा मोनसे सुक्ति जायोब्ला माबा मोनसे एकर्ड जायोब्ला जोङो जोबथेसालियाव थानांगोन बेखौ बिथांमोना सानाखैमोन जानो हागौ। बिथांमोना सानदोंमोन जे हारिनि थाखाय जुदि माबा मोनसे खालामना होनो हायोब्ला हारिनि थाखाय माबा मोनसे सुक्ति खालामनानै लाबोनो हायोब्ला जोंबो हारिनि साधारन सुबुंफोरजोंनो ज'यै थानानै ज'यै खामानि मावलायनानै ज'यै हारिनि जौगानायनि थाखाय खामानि मावलांनो जों सुबिदा मोनगोन बेखौ सानदोंमोन होननानै आङो फोथायो। नाथाय दिनै बेनि उल्था जानानै दङ। मानो होनोब्ला दिनैसिमबो गोबां बिर जोहोलाव दैदेनगिरिफोरानो जोबथेसालियाव थानानै दङ। बेखौ बयबो बर' रायजो राजाफोरानो मोनथिखागौ। दा बेनिखायनो आङो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों बेखौसो खावलायनो नागिरदों। दिनै जायफ्रा बिटिसि सरकारखौ सालायबाय थादों आरो आसाम सरकार बिथांमोनखौ आं खावलायनो नागिरदों जे जाहाथे बर' हारिनि थाखाय नांनानै दिनैसिम जोबथेसालियाव थानांनाय बैसोर गेदेमा बिर जोहोलाव बिथांमोननि केसफोरखौहाय थाबैनो फोजोबना होनायनि राहा लामा लायो आरो बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोयो। बिथांमोनहाबो बर' हारिनि जौगानायनि थाखाय खामानि मावनो थाखाय सुबिदा मोनो। बेखौनो आङो खावलायहरबाय। आरो जोङो सान्थि होननानै जुदि बुङोब्ला सान्थिखौ जोङो गावजों गाव खुगायावल' बुंलायबाय थाब्ला जानाय नङा। सान्थि फैनोब्ला बिथांमोनाबो दिनैहाय जोबथेसालिनिफ्राय उदां जानानै गाव गावनि न'खराव थानो मोननांगोन, गाव गावनि बिसि फिसाजों थानो मोननांगोन। बिथांमोनाबो हारिनि जौगानायनि थाखाय उदां अख्राङाव थानानै खामानि मावनो मोननांगोन। अब्लासो जोंनि गेजेराव सान्थि फैगोन, अब्लासो जोंनि गेजेराव सान्थि जाबाय होननानै जोङो बुंनो हागोन होननानै आं फोथायो। मानो होनोब्ला दिनैसिम जायफोर बिथांमोननि न'खरनि सोद्रोमाया हारिनि थाखाय नांनानै दिनैसिम जेल एबा जोबथेसालियाव थानांबाय, बैसोरबायदि न'खरनि सोद्रोमाफोरा, बिसि फिसाफोरा, बिमा बिफाफोरा, गथ' गथायफोरा दिनैसिम माबोरैहाय सान्थि थानो हागोन एबा माबोरैहाय सान्थि जागोन बेखौ साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा मिथिगौ, बुजिगौ। दिनैसिम जोबथेसालियावनो दङ, गावनि मानसिखौ गावनि न'खराव मोनाखै, सुक्तिया जानानै थांबाय। नाथाय दिनै माबोरै सान्थिया फैगोन जुदि गावनि मानसिखौनो गावनि न'खराव मोनाखैब्ला, गावनि मानसिया गावनि न'खराव थाफैनो मोनाखैब्ला दिनैसिम माखासेया उदां अख्राङाव थाबाय, माखासेया जोबथेसालियावनो थानांबाय। होमब्ला जायफोर न'खरनिया जोबथेसालियाव थानांबाय बैसोर न'खरनि सोद्रोमाफोरा दिनैहाय बोरै सान्थि होननानै बुंनो हागोन? दिनै निस्सय बैसोरबायदि न'खरनि सोद्रोमाफोरा दिनैसिमबो सान्थि गैया होननानै आं सानो आरो आं फोथायो। दा बेनिखायनो जों सान्थि होननाय बाथ्राखौ बा सोदोबखौ जोङो खुगायावल' बुङालासिनो जोङो प्रेक्टिकेलि खालामनो थाखाय जोङो बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ जोङो मोनफा मोनफायै मावफुंलांनांगोन। जिहेथु केस उइथड्र खालामनायनि खोथायाबो लिरनाय दङ, बेयाव डिफारेन्स खालामदों हाइनेस आरो नन हाइनेस। थेवब्लाबो बेखौहाय एकर्डआव जेरैबायदि लिरनाय दङ आरो बेजोंनो लोगोसे आरो साबसिन जेरैबायदि खालामनो हायो, बे हिसाबै साफ्रोमखौबो उदां खालामनो थाखाय नाजानांगौ आरो साफ्रोमखौबो उदां खालामनो थाखाय खामानि मावनांगौ। बेवहाय सोरनियाबा केसा फिसा, सोरनिबा केसा गिदिर बेजों खोथा गैया। साफ्रोमबो सोमावसारारि गेदेमा बिथांमोनानो बर' हारिनि थाखाय नांदोंमोन, गाव गावनि थाखाय नाङाखैमोन। बेनिखायनो साफ्रोमनियाबो माने एखे समान जानांगौ, बयबो उदां अख्राङाव फैनो मोननांगौ आरो हारिनि जौगानायनि थाखाय खामानि मावनो मोननांगौ। अब्लासो जोंनि गेजेराव एबा जोंनि हारियाव सान्थिया फैगोन होननानै आङो सानो आरो आं फोथायो। दा जोबथारनायाव आरो आं बेखौनो जायफोर न'खरनि सोद्रोमाफोरा दिनैसिमबो हारिनि थाखाय नांनानै जोबथेसालियाव थानानै दङ, बैसोरबायदि दुखुथिया न'खरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबथारनायाव खुलुमनाय सिबिनायखौ बावहरबाय आरो आसा खालामो थाबैनो गासैबो जोबथेसालियाव थानांनाय सोद्रोमाफोरखौहाय उदां अख्राङाव लाबोनायनि थाखाय खामानि मावगोन होननानै आसा खालामबाय। आरो भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ नोंथांमोना हाजासे शेयार खालामनानै हो, जाहाथे सोरबा सासे दैदेनगिरिनिसिम बे भिडिअआ सौहैयो। बेनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ हाजासे शेयार खालामनानै हो। बे भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जाहैबाय। जय बर' हारिनि जय।